जाफैनो हानाय बड'लेण्ड बुब्लि मिडियानिसिम जोंनि राइजिं बड'लेण्ड CLFनि जेसफोरनिफ्राय खुलुमनाय आरो साबायखर बावनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दा दिनैहाय जोङो राइजिं बड'लेण्ड मडेल CLFआ दिनै जोंनि क्लास्टारावहाय बेबायदि मोनसे जेनेरेल एनुवेल मिटिं लानाय जादों आरो बे जेनेरेल एनुवेल मिटिंआवहाय जोङो बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै मोनसे मोजां बेबायदि प्रग्रामखौ लानाय जादों आरो बेवहायनो जोङो गेलेनाय आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनिफ्राय गेलेनाय बादायलायनाय आरो बेबायदिनो माखासे बेबायदि हाबाफारिफोर जोंहा दंबावो आरो जोङो माखासे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपखौ नायसनग्रा जोंनि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय माखासे आलासि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माखासे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो अनसुंथाइ होग्रा बा सेल्फ हेल्प ग्रुपखौ अनसायग्रा बेबायदि अफिसफोरनिफ्राय माखासे सारमोनखौ हांख्रायनाय जादों आरो बेवहायनो जोंनिफ्राय NRLM डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि DPM सार आरो ब्लकनि जोंनि बेबायदि BPM सारखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो दिनैनि बे सानसेनि हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोंनि राइजिं बड'लेण्ड मडेल CLFआ जोंनि क्लास्टारा जोंनि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय मोनसे क्लास्टार 1 आरो बे क्लास्टार 1नि मुङानो जाहैबाय राइजिं बड'लेण्ड मडेल CLF आरो बे मडेल CLFखौहाय जोङो जोंनि राइजिं बड'लेण्ड मडेल CLFखौहाय जोङो 2018 मायथाइयावहाय मामोन अक्ट'बर दाननि 14 थारिखआवहाय जोङो अपेनिं खालामनाय जादों आरो दिनैसिम बे राइजिं बड'लेण्ड CLFआव गोबां ग्रुपफोर जोंहा दङ आरो गोबां बिअ जोंहा दङ। गाहायै बुंनो थाङोबा मा खामानि मावो नोंथांमोनहा दासिमाव? दा जोंनि राइजिं बड'लेण्ड CLFआवहाय माखासे NRLM डिपार्टमेन्टनिफ्राय अर्थात जोंनि SRLM डिपार्टमेन्टनिफ्राय जेसेबांनाखि सेल्फ हेल्प ग्रुपफोर दाबाय आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौनो लानानै मोनसे बिअ दानाय जायो जोंहा भिलेज अर्गानाइजेसन। दा बे बिथांमोननो बिअखौ सामलायनो आरो ग्रुपखौ बेबायदि मोजाङै सामलायलांनो आरो गोजौ फारसे आवगायलांनांगौनि थाखाय जोंहा बे SRLMनिफ्राय बेबायदि माखासे फाइनान्सियेल खामानिखौ बे CLFआव हरनाय जायो आरो CLFनि थ्रुयैहाय जोङो भिलेज अर्गानाइजेसनावहाय जोङो मावहरनाय जायो आरो बे बिअनिफ्रायनो भिलेज अर्गानाइजेसननिफ्रायनो जोङो सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय माखासे फाइनान्सियेल बिथिंखौ जोङो मावहरनाय जायो आरो बे फाइनान्सियेलखौनो लानानै जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा गावसिनि ग्रुपखौ गोजौ फारसे दावखोलांनाय बा गोजौ फारसे लांनायनि थाखाय खामानिफोरखौ मावलांनांगौ जायो माखासे जिउ राहानि थाखाय बेनो। जोंनि राइजिं बड'लेण्ड मडेल CLFआवहाय जोंना 9था VCDC जों लानानै जोंनि ग्रुपआ 635था सेल्फ हेल्प ग्रुप दङ आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपखौनो लानानै 35था बिअ दङ आरो बेवहायनो बे बिअ आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि सिङावनो मेम्बार्सफ्रा दङ जोंहा 6635 जन। जोंथ' दानि सोलिबाय थानाय सरखारनिसिम जोङो धन्यबाद बावनो जोङो सानो जोङो सिगांग्रो दानि सोलिबाय थानाय सरखारफोरनिसिम जोङो खुलुमनाय जासिग्रोयो जोंनि राइजिं बड'लेण्ड CLF मडेल CLFनि जिबिका सखिफोर जानानै जोङो दानि जे आसाम सरखारनिसिमबो जोंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो जोंनि BTR सरखारनिसिमबो जोंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो जों लोगोसे जोंनि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि BDO सारमोननिसिमबो जोङो जोंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि NRLM डिपार्टमेन्टनि जोंनि डिस्ट्रिक्टनि सार बिचित्र बिरज नार्जारिनिसिमबो जोंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो बेवहायनो लोगोसे जोंनि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय जोंनि SRLMनि आन्डाराव मावनाय BPM सार ध्रुबजित सारखौबो जोङो खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय मानो होनबा बिथांमोनहा जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपखौ गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय जोंखौ गोबां बेबायदि हेल्प खालामो। जोंहा जेराव सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा थाइसेबो रां जोङो गैया आरो गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय जोंहा जेबो प्रडाक्टफोर गैया बेनिखायनो सारमोनहा NRLMनि
बिफानाव जेसेबांनाखि ग्रुपफोरनो अनसुंथाइ हरनांगौ बेखौ बिथांमोनहा अननानै मावनानै हरो आरो बे डिस्ट्रिक्टनि थ्रुयैहाय ब्लकआव फैयो ब्लकनिफ्राय आरो जोंनो बेबायदि क्लास्टाराव हरो बेनिखायनो बिथांमोननिसिम खुलुमनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपखौहाय बेबायदि मोजाङै मोजां फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय जोंहा बेबायदि जोंनि पाब्लिकखौ नायसनग्रा बा सेल्फ हेल्प ग्रुपखौ नायसनग्रा सरकारि मावख' बिथांखिनिफ्राय गोबां अनसुंथाइफोर हरनांगौ दङ बेफोरखौ जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जेसेबांनाखि मावख'फोर बिथांमोनहा एसेब्लाबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौहाय बेबायदि अनसुंथाइ होदों आरो जेरै दा बेबायदिनो बिटिआर सरकारनिफ्राय आरो जोंनि आसाम सरकारनिफ्रायबो जोङो बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुपआव 25,000 खरि होनायखौबो जोङो माखासे ग्रुपआ जोंनि क्लास्टार 1निफ्रायबो मोनलांनो हाबाय आरो बेजों लोगोसे जोङो बेबायदिनो माखासे जिउ राहा थांनानै थानायनि थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपफोराव दिनै बेबायदि अनसुंथाइ बिनायाव माखासे अमा गन्द्रा पिगारि फार्म फिसारि फार्म आरो गटारि फार्म डायरि फार्म जोंहा बेबायदि अनसुंथाइखौ बिथांमोननिफ्राय मोनदों आरो बेबायदिनो माखासे ग्रुपफ्रा टेन्ट हाउस बेबायदि मोनदों आरो माखासे राइस मिल आरो माखासे बेबायदि पावार टिलार आरो माखासे बेबायदिनो गोबां आं मिथिस्लाबै बेबायदि अनसुंथाइफोरखौ सारमोननि थ्रुयै जोङो मोनबोगासिनो दङ आरो बेबायदिनो आङो धन्यबाद बावबावो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्रायबो दिनै मासरुम दिनै मैखुननि प्रडाक्ट बानायनो थाखाय बे अफिसनिफ्रायबो जोंनि राइजिं बड'लेण्ड मडेल CLFनि सिङाव गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बे मासरुम फार्मनि हाउसफोरखौबो मोनबोबाय आरो दा बिथांमोनहा गोबां बेबायदि मासरुमनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ बेनो बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जोङो दा बेखौनो सारमोनसिम खावलायनो सानो आरो जोंहा गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा RF मोननांगौआबो माखासे मोनाखै जोङो 9था VCDCनि सिङाव थानाय गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा उनावसो खुलिनाय दा बे बिथांमोनहा दिनै रिभल्भिं फान्डखौबो माखासे मोनाखै बेखौ मोननो थाखाय आं सारमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जेसेबांनाखि अनसुंथाइ मोननांगौ दंबावो बेखौ जेन' सारमोनहा मावनानै हरो आरो मोननो हायो आरो दिनै जोंहा लाखपति दिदि बायद'निबो जोंहा अनसुंथाइ मोननांगौ दङ बेखौबो दासिमबो मोननो हायाखै बेखौबो जेन' सारमोननि थ्रुयै मोननो हायो बिटिआर सरकार आरो दिनै आसाम सरकार आरो जोंनि NRLM डिपार्टमेन्ट सारमोननिसिम बेखौनो गुरै खावलायनाय थाबाय जेन' जेसेबांनाखि ग्रुपफ्रा मोन्थाय दङ बेखौ जोंनो थाबैनो मावनानै होयो आङो बेखौनो खावलायनाय थादों आरो जोंहा लोगोसे जेसेबांनाखि जिबिका सखि जोङो जिबिका सखिफ्रा जेसेबांनाखि मावबाय जोङो बिनि मावनायनि मुल्यखौ जोङो दासिमबो मोजाङै मोननो हाया मानोना जोंहा गोबां खस्थ' जायो आरो जोंनि मावनायजों आरो जोंनि मोननायजों एसेबो गोरोबा बिनिखायनो जोंनि मावनायफोरखौ नायनानै जोंनि आसाम सरकार CM हिमन्त बिश्व शर्मा साराबो जों जेसेबांनाखि NRLM डिपार्टमेन्टआव मावनानै थानाय जिबिका सखिफोर दङ बिसोरनो जोंनि मावनायनि सायाव नायसननानै जोंनि मोननांगौफोरखौ मोजाङै होयो आरो जोंनि NRLM डिपार्टमेन्टनिफ्रायबो जेसेबांनाखि जोंनि मावनाय बे मावनायनि फिथाइखौ जोंनो मोजाङै सुफुंनानै होयो आङो बेखौ सारमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय आरो दा जोङो बेखौनो खावलायनो सानबाय मानोना जोंहा दा राइजिं बड'लेण्ड मडेल CLFनि थाखाय गंसे मोजां अफिस नांगौ जोंहा अफिस गैया जोङो दा बे अफिसखौ भारासो जोङो लायो बेनिखायनो जोंनो सारमोननिसिम गुरै खावलायनाय थादों जोंनि बिटिआर सरकार जोंनि श्रीजुत CM सार श्रीजुत प्रमद बर' सारनिसिमबो जोङो गुरै खावलायनाय थाबाय जोंनि क'क्राझार डेभलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय क्लास्टार 1 राइजिं बड'लेण्ड मडेल CLFनो गंसे CLFनि न'खौ जोंनो अनसुंथाइ हिसाबै मावनानै हरो आङो बेखौ सारनिसिम गुरै खावलायनाय थाबाय